हेल' सोर सोर नायदों कमेन्ट खालाम दिनैथ' बिराद गरम इलेक्सननि दे सोर सोर नायदों आसामनिखौ नायनो नागिरनोसै सोर सोरना थांदों दायो दे मा माबानिफ्राय नायनांगौ खोन्थाहरबानो जाबाय नै साला स्टेट बाक्सानिखौ नायनोसै नै बाक्सा नै बिपिएफना हाइस्ट थांगासिनो दायो बाक्सा डिस्ट्रिक्टनिया मानेस्वर ब्रह्मआ राकेश ब्रह्म सेकेन्डआव कमेन्ट खालाम दे कमेन्टआ नुजागोना नुजायाखै आंनाव कमेन्ट नुजायाखै नामा आंनावलाय र' मबाइलाव सर्च जानांसिगोन बाक्सा कमेन्टआ नुजाथ'वाखै दै र' नुजाबाय टंलानिया नै बिजेपि हाइस्ट थांगासिनो बिकेन चन्द्र डेका इउपिपिएल सेकेन्डआव इउपिपिएलआ सेकेन्ड हेल' खोनादोंना खोनायाखै बावखुंग्रि आदसा बावखुंग्रि र' बावखुंग्रि बावखुंग्रि बिश्वनाथ बावखुंग्रि बावखुंग्रियाव माथो बिपिएफआसो दावखोगासिनो बिपिएफ दावखोदों बावखुंग्रियाव बिपिएफ दे कमेन्ट खालामबानो जाबाय आदैमोन मादैमोन बयबो नायनो लुबैयो नङासै आरो चेनेलखौ साबस्क्राइब लाइक एन्ड शेयार खालामना हो लोगोसे अननानै आं हानायसिबां देखायनो नाजागोन आरो नोंसोरनो रूपम चन्द्र रय बिपिएफनि सेकेन्डआव कंग्रेसनि दङ सेपालि माराक प्रबिता ब्रह्मआ माबायाव थार्ड नाम्बाराव दे कमेन्ट खालामबानो जाबाय कंग्रेसनि दङ सेपालि माराक प्रबिता ब्रह्मआ माबायाव थार्ड नाम्बाराव दे कमेन्ट खालामबानो जाबाय सेपालि माराक प्रबिता ब्रह्मआ एसे प्रब्लेम जादों नामा आंना स्क्रिना सिडली आदसा सिडलीनि र' कमेन्टआ थाब नुजायाखै आंनाव गाज्रि मोननाङा अननानै थाब श' जायाखै सिडलीनि
सिडली लासैनो नायनो हागोन ओमफ्राय बांद्राय हाखु दाखु जाना सिडली चिरां नै पानिराम ब्रह्म हाइसा दङ ओमफ्राय ओरै माबा रनजित बसुमतारी सेकेन्डआव बिपिएफनिफ्राय आग बारायना दङ सिडलीयाव चिराङाव दे आरो अबेनिखौ नायनो गोसो खोन्थाहरबानो जाबाय लाइक एन्ड शेयार खालाम आदैमोन मानास सनितपुर नायजोबगोन दे लासैनो र' मानासनिखौ नायगोनि कमेन्टआ एसे स्ल' फैदों आंनाव गाज्रिबो नाङा लासैनो नायनाय जागोन मानासनि नै मानासावबो बिपिएफनि हाइसा दं नै थानेस्वर बसुमतारी ओमफ्राय ओरैजाय जोंहा जोंस्रां ब्रह्म बेयो खमाव दं एसे फैला ओमफ्राय सनितपुरनि एबार कमेन्टआ एसे स्ल' जादों ओंखायनो आं लासै नायनानै खोन्थाहरगोन ओमफ्राय सनितपुर आं बांद्राय मिथिया दे ओमफ्राय रिजाल्टफोरखौलाय नोंसिनो कारेक्ट देखायनो हागोन दायो र' बर्थमान सनितपुर माया आग बारायदों बेफोरखौ देखायनो हाजोबगोन आङो सोमगुरि सनितपुर गैया माथो बेयाव सनितपुर माने आसाम माबायावसो जागोन ना बियो र' बोरो बिश्वनाथ माजबातनिखौ हागोन र' तेजपुरनिसो फैदों नै तेजपुरनि सनारि शिबसागर राङापारा फैदों आरो राङापारा माजबातखौ नायगोन नै माजबातआ नै माजबातआव सरन बर' बर'आ बानायना दङ सरन बर' ओमफ्राय बिश्वनाथ सारियालि र' बिश्वनाथ सारियालि बेखौ मायाव नायनांगोन र' सायाव फैनायखौ नायगोन आङो र' धेकियाजुलि कमेन्टआ बिराद स्ल' फैदों आंनियाव धेकियाजुलि नै धेकियाजुलियाव अशक सिंहाल बिजेपिनिफ्राय कंग्रेसआ सेकेन्ड बिश्वनाथखौ आं मोननाय जाथ'वाखै र' बिश्वनाथ बेक खालामनो आङो मथथे बिजेपियानो हाइस दं दै माबायाव आसामाव बिश्वनाथआ मानो फैयाखै बिश्वनाथ सारियालि बोरो नै लास्ट टाइम फैबाय आङो गैया माथो बिश्वनाथ बिराद कमेन्ट हरदों र' ट्राइ खालामना आं नायदों मोनाखै उदालगुरि हरबावदों नै सासे जितेन बर' र' उदालगुरियाव माबायाव थांदोंमोन दै रिहना बिराद आग बारायदोंमोन बिश्वनाथ नै दासो बिश्वनाथआ
से फन फैनो हादोंलै नै बिश्वनाथ अच्छा डिस्टार्बनो बिश्वनाथखौ नायदो नै लेनदेन जादों माबाया बिजेपिआ जयन्त बर' कंग्रेस सेकेन्डआव लेनदेन जादों माबाया बिजेपिआ जयन्त बर' कंग्रेस सेकेन्डआव लासैनो नायगोन र' उदालगुरि माबाया इन्द्र बसुमतारिया नुबायना लासैनो नायगोन र' उदालगुरि माबाया इन्द्र बसुमतारिया नुबायना उदालगुरियाव नै रिहन दैमारिया हाइस्ट जाना दं दिपेन बर' सेकेन्ड उदालगुरियाव नै रिहन दैमारिया हाइस्ट जाना दं दिपेन बर' सेकेन्ड दे लाइक एन्ड शेयार खालामना हो बाक्सा आदसा बाक्सानिखौ नायनोसैलाय बाक्सा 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 बरपेटानि दङ बाक्सा नै बाक्सा बाक्सायाव नै मनेश्वर ब्रह्म बिपिएफनिफ्राय राकेश ब्रह्मआ सेकेन्डआव इउपिपिएलनिफ्राय दे आरो माखौ नायनो कमेन्ट खालामबानो जाबाय गाज्रि नाङा आंनाव कमेन्टआ बिराद स्ल' फैयो खिन्थु गाज्रि नाङा आंनाव कमेन्टआ बिराद स्ल' फैयो एकदम माबाखौबो कमेन्टखौबो सिनायलायबावासै नेटनिफ्राय आङो माबायाव स्क्रिना एसे बेलेग खालामना होदों आङो बांद्राय रोङाखै लाइभ स्ट्रिमखायनो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय एसे बेलेग खालामना होदों आङो बांद्राय रोङाखै लाइभ स्ट्रिमखायनो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय दे कमेन्ट खालाम बिजिनि आदसा दे बिजिनि एबार थाब जादों दै नैबे मोनसेया बिजिनि बिजिनि थाब जादों दै नैबे मोनसेया नै बिजिनियावबो माबानिफ्रायसो कमल सिं नार्जारिया आगरा दङ इउपिपिएलनिफ्राय बिजिनियाव इउपिपिएलनिफ्राय बिजिनि नुबायना माबा ब्रह्मा कमेन्ट खालामदोंमोन नुबायना बिजिनिखौ क'क्राझार बावखुंग्रिनिखौ नोंथाङा खोन्थाहर क'क्राझार बावखुंग्रिनि आदसा दे क'क्राझार बावखुंग्रि बङाइगाव बावखुंग्रि बावखुंग्रिखौ नायनोसैलाय नै बिपिएफनिफ्राय आग बारायदों बावखुंग्रिनिया बिपिएफनिफ्राय आग बारायदों ओमफ्राय आरो ओरै क'क्राझारनि नायनो नामा क'क्राझार ओमफ्राय आरो ओरै क'क्राझारनि नै शिवली महिलारि बिपिएफनिफ्राय आग बारायदों लरेन्स इस्लारि इउपिपिएल बे सेकेन्डआव ओमफ्राय ओरै कंग्रेसआ 3 नाम्बाराव नुदोंना जुम खालामनांगोन नामा नै जुम खालामबाबो जायो 3037 नि माबायाव बेक जाना दं आरो माबाया लरेन्स इस्लारिया बिनि भटआव फार्स्ट राउन्ड 14 राउन्डसिम जागोन बिसिनिया दायो फार्स्ट राउन्डआव बेसेबां हागोन आरो जेबोआनो जायाखै दायो बिराद टाइम लागोन माबाया रिजाल्ट मोननो थाखाय दे आरो कमेन्ट खालामबावदो अबेनिफ्राय नायदों
सोर सोर अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों दे खोन्थाहर गाव गावनि सापर्टखौ लिरनो हागोन दतमा आदसा दे दतमाखौ नायनोसैलाय माने टाइम पास बिदिनो मोजां जायो दा नै जों मबाइलाव नायनो हायो टिभियावलाय मानो नायबाय थानो दतमाखौ नायनोसैलाय नै रायजोफोर रबिराम नार्जारि BPF निफ्राय नै राजु कुमार नार्जारि बियो सेकेन्डआव दङ UPPL निफ्राय 3284 नि बर्डआव आरो थार्ड राउन्ड थांबाय दै नै बिसिना थार्ड राउन्ड थांबाय नै दायो 13 राउन्डसिम जागोन बिसिना 13 राउन्डआव जोबहैगोन आरो फुंखा ब्रह्म बिदिनो बे मा होनो इन्डिपेन्डेन्ट कंग्रेसनिफ्रायबो माबासोमोन बर' लाइफआवसोमोन माथो दतमायाव बिश्वनाथ इन्द्रा बसुमतारी बिश्वनाथखौ दहाय नायबायमोन आरो नायबावनोसै र' बिश्वनाथ लिरनाया एसे मिस्टेक जादों बिश्वनाथआ दहाय नायबाबो नुवाखै आङो बिजोंसो जायोमोनदां नै बिश्वनाथआ आरो बिदिसो माथो स्पेलिंआ BJP निफ्राय थांना दं BJP माबाया बिश्वनाथआव 4 राउन्ड थांबाय नै 17 राउन्डसिम जागोन आरो ओमफ्राय सोर कमेन्ट खालामबावदों पस्टेल भट रिजाल्टखौ खोन्थाहर भेरगावनिखौ आपडेट हो भेरगावनि आं थारमाने बेयावल' कालेक्सन नोंसोरसो दा गावबागावसो माबा डिसाइड खालामना लानांसिगोन आं थारमाने दा र' नै बबे आग बारायदों बेखौल' डाइरेक्ट नायदों आङो भेरगाव ना भेरगावनि र' भेरगावआवबो नै BPF निफ्रायसो हाइस्ट जाना दङ बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ बा माथो बिराद होख्रावथारदों भेरगावआव UPPLआ बिराद डाउन ओमफ्राय भेरगाव थांबाय आरो मा दंबायो थेंक इउ वेलकाम दे शेयार खालामना हो भिडिअखौ सोर मबाइलाव नायगोन सोरबा बिदिनो दे कमेन्ट खालाम भेरगावनिखौ आपडेट हो 5 राउन्डसिम थांबाय नै 10टा राउन्ड दंबायो बेयाव भेरगावनिया ओमफ्राय जोंहा उदालगुरिखौ नायनोसैलाय आङो उदालगुरिनि बिराद गरम उदालगुरियावबो सोर अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों दे कमेन्ट खालामबानो जाबाय उदालगुरियाव नै जोंहा रिहन दैमारि सारा हाइस्ट दावखोना दङ ओमफ्राय दिपिन बर' सारा सेकेन्डआव बर'फोर गोजासो माथो सेस केन्डिडेटफ्रा भेरगाव रोदोम बर' भेरगाव आदसा दे अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों ओमफ्राय अबेखौ नायनांगौ खोन्थाहरबानो जाबाय आसाम चिरांनिखौ खोन्थालाय चिरांना सिडलि लिस्टआ माथो ना एक्सट्रा दङ चिरां चिरांथ' गैया नै सिडलि माबा भेरगावनिखौ हो
बेरगावनिखौ दासो नायबायमोन ना माने नायफिननो गोसोबालाय खिथागोन बिपिबा हाइस्ट थांना दं बेरगावनिया पानिरामनिया दतमा दा दतमा र' पानिरामनिया दतमा सोंदां दतमा र' औ रबिराम पानिरामा मानिमोन सिडलिनि ना सिडली हाग्रा बिफाननि मन्थ्रि सिडली चिरां बेलाय पानिराम ब्रह्म बियो हाइस्ट थांना दं बिपिएफनिफ्राय पानिराम ब्रह्म आतसा सिडली हा सेकेन्डआव माबा रनजित बसुमतारी सारा दे कमेन्ट खालाम बिदिनो गुड ब्र थेंक इउ आं दे कमेन्ट खालामफिनजोलाय साइड बेरगावनिखौ श' खालामलाय ब्र बेरगावनि आतसा दे बेरगावनि भेरगाव टंला भेरगाव नै टंला भेरगावनि 5 राउन्ड थांबाय दै 5 राउन्ड थांबाय साला खाथिखौ नायलाय साला खाथि नुबायना माबाया नैबे बेरगावनिखौ श' खालामनो नायथिनायखौ गहपुर आतसा साला खाथिनिखौ नायगोन र' बे कमेन्ट फैगोन आंनाव साला खाथिया मा होननो दं साला खाथि क'क्राझार नङा होनबा आं बांद्राय मिथिलाय लाङा मिथिनायनिखौ थांफेरैखायनो साला खाथि गैया माथो माबाखौ खिथाहर डाइरेक्ट माबायाव सिपाझार सिदलाजार शिबसागर सामगुरिनि क'क्राझारसो जागोन नोंसिना सालाकाथि नङा गहपुर आतसा गहपुरखौ गहपुरावबो नै बिजेपि हाइस्ट जाना दङ नुदोंना नुवाखै इन्द्रा बसुमतारिया गहपुर गहपुर नुदोंना फर राउन्ड थांबाय दै गहपुरना आरो दंबायो नै नुदों आतसा नुदों दे ओमफ्राय दे कमेन्ट खालामबाव गसाइगाव ना गसाइगावनिखौ नायनोसै होनबा ने नै आं बेक खालामसैलाय अनलि बिटिआरनिखौ नायनोसै ना मा जाखो गसाइगाव दङ नै बिपिएफआनो हाइस्ट इउपिपिएलआ सेकेन्ड सुबाराम बसुमतारी ओमफ्राय आनिन्दा बसुमतारी
सेकेन्ड राउन्ड ल'सो थांदों दाबो जेबो जायाखै 2251 भटआव डिफारेन्स दं आरो सेकेन्ड राउन्ड 2251 भटआव डिफारेन्स दं आरो सेकेन्ड राउन्ड नैबेखौ आं बुजियासै दै आदालै जेन्डार गावना गसाइगावनि जागोनदां ढेकियाजुलिनिखौ नायलाय गसाइगावनि आदसा गसाइगावनिखौ नायगोन र' गसाइगाव नायखाबायना नै गसाइगाव नायखाबायना नै ढेकियाजुलिनिखौ नुगोन लासैनो र' बांद्राय नेटआबो स्पिड जायाना जोंनिया माबायाव लाइभ स्ट्रिमाव हगारबाथाय बांद्राय स्पिड जाया ढेकियाजुलिखौ नायग्रोदो नै होनबालाय अशक सिंहाल हाइस्ट दङ दा ढेकियाजुलिनिफ्राय अशक सिंहाल ओमफ्राय ओरै बावखुंग्रिखौ नायनोसैलाय बावखुंग्रि नै रुपम चन्द्र रय BPF नि थार्ड राउन्ड थांबाय बेहाय थार्ड राउन्ड थांबाय दै नै कंग्रेसनिफ्राय सेकेन्डआव थांना दङ ओमफ्राय जोंहा माबाया प्रतिभा ब्रह्म मेडामा माबायाव 3 नाम्बाराव UPPL-निफ्राय ओमफ्राय र' कमेन्ट नायबावनोसै बावखुंग्रि केसि खत्रा आदसा केसि खत्रा अबे डिस्ट्रिक्टनि बेलाय केसि खत्रा स्पेलिंआ माबायदि एसे मोजां लिरना हर आंबो बुजिनाय बायदि बोरो गैया माथो नै जेन्डारगाव जालुकबारि आदसा र' जालुकबारि नै हेमन्त मामानिसो माथो जालुकबारियावलाय जालुकबारियाव हेमन्त मामाया हाइस्ट दं कंग्रेसआ सेकेन्डआव आरो मा कमेन्ट फैबावदों बिजिनि आदसा बिजिनि नायनोसैलाय र' ओइ साला बिजिनि र' लासैनो नुगोन बिजिनि मोखाङावनो दङ कमल सिंह नार्जारि UPPL-निफ्राय अरुप कुमार देव BJP-नि सेकेन्डआव नुदोंना बिजिनिखौ गावनो बुजिया आं बारा रोङा थारमाने आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैखादों आरो जास्ट आपडेट रिजाल्टखौ देखायदों कबिता बसुमतारि जोंहा नैबे बिजिना सेकेन्ड राउन्ड थांबाय नै दायो गोरोंबालाय गाव गावनो नायनो हायो ओमफ्राय बेफोरखौ नायलायनांगौ गैया उदालगुरि नायनो र' जोंहा रिहन दैमारि सारा नै फार्स्टआव दङ BPF-निफ्राय ओमफ्राय दिपिन बर' सार UPPL-निफ्राय सेकेन्डआव 5 राउन्ड थांबाय दायो UPPL-निफ्राय सेकेन्डआव 5 राउन्ड ओमफ्राय मा कमेन्ट फैबावदों र' तामुलपुरखौ नायनो र'
खनसेबो नायनाय जायाखै तामुलफोरखौ नायनाय र' खनसेबो नायनाय जायाखै तामुलफोरखौ तामुलपुर जा प्रमद बर' सारनिमोन ना बियो औ बिश्वजित दैमारि सारा नै हाइस्टआव जाना दं प्रमद बर' सारा सेकेन्डआव तामुलपुरनिखौ नुबायना जोंहा नैबे माबाया दैमारि बिश्वजित दैमारिया 4 राउन्ड थांबाय दै नै 4 राउन्ड थांबाय बिश्वजित दैमारि सारा हाइस्ट जाना दङ BJP निफ्राय ओमफ्राय जोंहा कंग्रेसआ सेकेन्डआव प्रमद बर' सारा सेकेन्डआव तामुलपुर थांबाय भट जरा धुबुरी आदसा धुबुरीखौ नायबावनोसै धुबुरीयाव नै कंग्रेसना हाइस्ट दै धुबुरीयाव नुदोंना 3 राउन्ड थांबाय बा 22 राउन्डसिम जागोन बिसिना BJP आ थार्डआव लायबावसो अल इन्डियान इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट ओमफ्राय मा दंबायो तामुलपुरखौबो नायखांबाय धुबुरीखौ दतमाखौ नायलाय आदा आदसा र' दतमाखौ दा बावैसो नायदोंमोन आं दै र' रबिराम नार्जारि B5निफ्राय हाइस्ट 4 राउन्ड थांबाय दायो दतमानिया दतमाना 4 राउन्ड थांबाय दै रबिराम नार्जारिया हाइस्ट जाना दं B5निफ्राय ओमफ्राय UPनिफ्राय राजकुमार नार्जारि सारा ओमफ्राय मानासखौ नायबावनांगौ ने दे मानासआ नै B5निफ्राय हाइस्ट जाना दङ जोंहा ओमफ्राय फैला सारा UPनिफ्राय सेकेन्डआव बुहुत डिफारेन्स दंलै 11,000नि बारा नै माइनास 4 राउन्ड थांबाय ओमफ्राय तामुलपुरखौ नायलाय तामुलपुर आदसा र' तामुलपुर बिश्वजित दैमारि सारा हाइस्ट थांबायमोन दै तामुलपुराव प्रमद बर' सारा सेकेन्डआवमोन नै 4 राउन्ड थांबाय दै खिन्थु बिश्वजित दैमारि सारा फार्स्टआव BJPनिफ्राय ओमफ्राय UPनिफ्राय प्रमद बर' सार 4 राउन्डआव नै ओमफ्राय उदालगुरिनिखौ नायदो ब्र' उदालगुरिनिखौ नायबावनोसैलाय रिहन दैमारि सारा हाइस्ट थांबायमोन नै 6 राउन्ड थांबाय उदालगुरिनिया रिहन दैमारि सारा हाइस्ट जाना दं आरो दा दिपेन बर' सारा सेकेन्डआव क'क्राझारनिखौ नायनोसैलाय क'क्राझार नै क'क्राझार जोंहा हाग्रामा महिलारि सारनि बिसिया हाइस्ट जाना दं नै सेकेन्ड राउन्ड लरेन्स इस्लारिया माबायाव सेकेन्डआव लरेन्स इस्लारि सारा 4,495 भटनि डिफारेन्स जाना दं जेबो जायाखै दासो नै सेकेन्ड राउन्ड सोलिगासिनो ओमफ्राय दा थार्ड काउन्टिं सोलिगासिनो आरो कंग्रेसना माबा थार्ड नाम्बाराव थांदों सान्तिपुर कबिता बसुमतारि सान्तिपुरनि
सान्तिपुर गैया नै सान्तिपुर गैया कबिता बसुमतारी माबा एसे मोजां नायनानै मिथिनानै हरगोन चिरांनिखौ नाय सिडली चिरांना सिडली हरबानो जायो डाइरेक्ट फैयो सिडली होनबाना पानिराम ब्रह्म पानिराम ब्रह्म रनजित बसुमतारी सारा माबायावसो सेकेन्डआवसो दं चिरांनिया बोरो माथो शेयारखौनो खालामथाराखै भिडिअखौ लाइकआ 10ताल' थांदों सोर लाइक खालामाखै खालामदो अननानै 5 राउन्ड थांबाय दै नैबे चिरांनिया 5 राउन्ड सिडली चिरां बावखुंग्रिनिखौ नायलाय आदसा बावखुंग्रि नायनोसैलाय होनबालाय ओइ चाला मबाइलाबो मायाव टाच जायोब्रा बावखुंग्रि रुपम चन्द्र रय BPF निफ्राय ओमफ्राय कंग्रेसनि सेकेन्ड इउपिपिएलना 3 नाम्बाराव बावखुंग्रिनि गसाइगाव बेखौ नायबायना 3rd राउन्ड थांबाय दै बावखुंग्रिनिया नै स्क्रिनशट खालामना ला हायोबा स्क्रिनशट खालामना ला माखौ नायनोसैमोन गसाइगाव नायनोसैलाय गवालपारा गसाइगाव नाम्बार 1 नै BPF नि गोजा दै बयनिसिबो हाइस्ट लिड लागासिनो दा सेकेन्ड राउन्ड थांबाय नै बेयावबो गसाइगावआव सुबाराम बसुमतारी इउपिपिएलनिफ्राय सेकेन्डआव नुदोंना नुवाखै जाति मुसाहारि मिथिंगा मुसाहारि गसाइगावनिखौ कमेन्ट खालाम आरो शेयार खालामना हो हानायसिबां दे कमेन्ट खालाम र स्ल' जादों दै नै दा र नुबाय आदसा नुबाय सनितपुरनिखौ नाय सनितपुर मानि जायगाखौ खिथाहर सनितपुर गहपुरनिखौ नायनो ना गहपुरनियाव नै आब्दुल बराया हाइस्ट दङ BJP निफ्राय नै ओमफ्राय सेकेन्डआव कंग्रेस 5 राउन्ड थांबाय बिसिना 5 राउन्ड थांबाय 5 राउन्ड सनितपुर डाइरेक्ट गैया सनितपुर मोनसे डाइरेक्ट नाम लिरना हर राङापारा बा बिदिनो गहपुर बा माबा मोनसे माजबाट बा ढेकियाजुलि बेफोरबायदि लिरना हर बिरखां बर' होनदों सनितपुर ढेकियाजुलिनिखौ नायलाय गहपुरनिखौ नुदोंना नुवाखै ढेकियाजुलि ओमफ्राय राङापाराखौ नायगोन र' ढेकियाजुलिखौ नायदो नै
अशोक सिंहाल BJP निफ्राय हाइस जाना दङ जोंहा अशोक सिंहाल सारा ओमफ्राय कंग्रेसआ सेकेन्डआव नुबायना ओमफ्राय ढेकियाजुलि राङापारा गरायसर राङापाराखौ नायगोन दै राङापाराखौ ओरै सनितपुरनिफ्राय नायनानै थादोंमोन नै राङापारायावबो BJP किसान कमालनो हाइस जाना दङ सेकेन्ड राउन्ड थांबाय बेहाय सेकेन्ड राउन्डआव बेनो हाइस BJP नि ओमफ्राय बाक्सानिखौ नायनोसैलाय कमेन्टआ बिराद स्पिड जादों एबार र' बाक्सा बाक्सायाव जाहैबाय नै 5 राउन्ड थांबाय दै बाक्सायाव राकेश ब्रह्मआ सेकेन्डआव BPF निफ्राय मानेश्वर ब्रह्मआ फार्स्टआव दङ जोंहा नै ओमफ्राय नैबे जाहैबाय 5 राउन्ड थांबाय नै दंबायो सारनांगौ बहुतनो टाइमा बिराद मोनहैगोन बायदि मोनदों आं एसे 11:30 जाखाबायना दानो मानो होनबा बाक्सा मानासनिखौ नायदोलाय बाक्सानिखौ नायजोब्बायना गासिबो मानास नै आं एसे स्पिड नायनोसै कमेन्टआ बिराद बुरजा फैदों थानेश्वर बसुमतारी 4 राउन्ड थांबाय ओमफ्राय जोंहा फैला सारा सेकेन्डआव UPPL निफ्राय BPF निफ्राय फार्स्टआव नै दायो 4 राउन्ड थांबाय ओमफ्राय गरायसरनिबो नायनांगौ खनसे नायाखै गरायसरनिखौ गरायसर BJP ओमफ्राय UPPL सेकेन्डआव दङ 3rd राउन्डआव थांबाय बिराद डाउनाव दं माथो UPPL BJP हाइस जाना दङ बाक्सानिखौ नायबाय बेरगावनिखौ नायबाय बिजनिखौ नायलायबाय दतमा बावखुंग्रि बाक्सानिखौ राकेश ब्रह्म सारा माबायावलै सेकेन्डआव बाक्सानिया ओमफ्राय बेरगावनिखौबो नायबायना बेरगावनिखौ दानसो नायदोंमोन र' नायना होबावनि होनबाबो बाक्साखौ नायबावदों खनसे नै होनबालाय 5 राउन्ड थांबाय नै राकेश ब्रह्म सारा सेकेन्डआव ओमफ्राय मनेश्वर ब्रह्म सारा फार्स्टआव BPF निफ्राय ओमफ्राय मानिखौ नायबावदोंमोन बिजनिखौ दतमा बावखुंग्रिना बिराद हिटना ओंखायनो नायनो लुबैथारदों मानसिफ्रा बयबो नै बावखुंग्रि BPF निफ्राय रुपम चन्द्र रय जोंहा आलफ्रेड सारजों ओमफ्राय नालि सारजों मोनासो भिडिअ बानायदोंमोन बेनाव भट होनांगौ होननानै सोरनावबासो होनथिनो माथो सोरबासो होलाजोब्बाय नै UPPLआबो बिराद डाउन बर'नि जायगायावनो मालाय जाथिफ्रासो देरहाबा बिराद बोरैबा जायोना दा दुखुनांथाव बाथ्राया बेफोरसो आरो दा 3rd राउन्डआव थांबाय नै गुबुन जाथिफ्रासो दा नै आग बारायनानै दं जोङो प्रदीप नारायण देब मेसआबो माबायावसो बेबो बेयावसो गेलेलायबावदों बर'नि राजाया शिवम चक्रबर्ती उदांस्रि नार्जारि दङ कंग्रेसनि ओमफ्राय सुजित दास ओरैबायदि गुबुन जाथिफोरासो बांसिन नै बेयाव बर'फ्रा सानैल' ओमफ्राय बर'फोरनि जायगायाव नै सेसलै माथो बोरैबासो जाबाय बावखुंग्रि एन्ड दतमा तामुलपुरावबो बिराद गाज्रि नुदों हालादखौ खिन्थु रावनालाय जेबो जायाखै दा
दंबायो बहुतनो तामुलपुर नै तामुलपुर बिश्वजित दैमारि सारा 4 राउन्डआव दङ दायो प्रमद बर' सारा सेकेन्डआव ओमफ्राय दंबायो बेरगाव उदालगुरिना बिराद हिटखा देग्लायनि इलेक्सना मोजाङानो उदालगुरि रिहन दैमारि सार आरो दिपेन बर' सार ओइ माथो गोमालांबाय 6 राउन्ड थांबाय दै खिन्थु बा गोसोफ्रा दुब मोनदों नामा सोरहाबा बयनिबो सापर्टारफ्रा जेनहां देरहां जाबा बेबायदि जायो जेबो नङा जिखुनु बर'आनो देरहागोन बेयाव उदालगुरियाव आंथ' टेनसन लाया बिदिखौ जिखुनु मालाय जाथिफ्राल' देरहाना बांसिनानो बेरगाव दतमा बेरगाव आतसा र' दतमा बेरगाव दतमाखौ नायग्रोदो नै होनबालाय पानिराम नार्जारि राजु कुमार नार्जारि गोजा बेयाव हाइस बर'फ्रानो देरहागोन फुंगा ब्रह्म गासिबो बर' गोजाखा बेहाय टेनसन लानांगौ गैया 4 राउन्डआव थांबाय नै 4 राउन्डआव ओमफ्राय मानिमोनलाय मोनसेया बेरगाव नै मनेस्वर बर' BPF नानो हाइस्ट लिड लादों दै रायजोफोर दायो BPF नानो हाइस्ट लिड लागासिनो UPPL निया सेकेन्डआव नै जेबो नङा दे दासो 6 राउन्ड थांदों दंबायो लाभ रेक्सन हरना हो लाभनो दे बोलो हो ओमफ्राय गुबुन स्टेटनिखौ नायनो र' दसे केरेलानिखौ नायनो हाइस्ट माया थांदों नै केरेलाना हाइस्ट कंग्रेस सरकार जासिनो नामा केरेलायावलाय नै 57 लागाव ओमफ्राय ओरैजाय तामिलनाडुखौ नायदोलाय तामिलनाडुआव नै मा बेलाय BJPआ बेलेग कंग्रेसआ बेलेग मासो बिसिनाबो जोंनि बर'फोरनि बायदिसो नामा TBK हाइस्ट दङ ओमफ्राय पन्डिचेरियावबो एसे बेलेगसो नै AINRC कंग्रेसनि हाइस्ट दङ पन्डिचेरियाव ओमफ्राय वेस्ट बेंगलाव नायनोसैलाय वेस्ट बेंगलाव BJP सरकार जासिनो एबार माबाया ममता बेनार्जिया गैलालै सेस जासिगोन बियो ममता बेनार्जिया AITCआ कंग्रेस सेस जासिगोन बेबायदि मोनबाय आं एबार ओमफ्राय कमेन्टफोर नङा बिजनिखौ हरदोलाय नो माजबाट बिजनि आतसा र' माजबाट बिजनि माजबाट आरो बिजनि ना आरो ओंखाम मास आरो भात माजबाट 8 राउन्ड थांबाय नै सरन बर' सारा होलांबाय दावखोलायबाय बार बायदि फुलांबाय सेवनो सरन बर' सारा BPF निफ्राय ओरैबायदि बारहुंखा बायदि फैखादों नै नुदोंना आदैमोन UPPL निया 3 नाम्बारावसो आसा गैया बायदिसो मोनबाय आं बेखौबा जोंहा सरन बर' सारा होलांबाय ओमफ्राय मोनसेया मामोन
Mazbat बिजनीखौ हरदोलाय बिजनीखौ आदसा बिजनीखौ ने बिजनी नायनोसैलाय नै ओइ उरुप कुमार देयासो होलांखादों बेयावलाय बिजेपि थार्ड राउन्ड थांदों जेबो जायाखै दाबो इउपिपिएलना सेकेन्डआव दङ जिखुनु बेयाव बर'फ्रा देरहाबानो जागौमोन जिखुनु बर'नि जायगाफ्राव बर'फ्रा देरहानांगौ आंनाथ' बेल'सो क'क्राझारखौ नायलाय आदसा क'क्राझारखौ नायनोसै र' क'क्राझाराव बिराद हिटलै देग्लायनि इलेक्सना क'क्राझार नै जोंहा हाग्रामा महिलार सारि हिनजावा होलांगासिनो दहायनिफ्रायनो सेकेन्ड राउन्डल' सोलिगासिनो दाबो ब्रेकसो लाबाय नामा बिसिना माथो बिराद स्ल' साननाया फैलानिखौ नायलाय फैलानि मायावमोन दे खोन्थाहर गसाइगावखौ नाय मानास आदसा मानासनिखौ नायनोसैलाय होनबालाय ना मानास नै थानेश्वर बसुमतारी बिपिएफनिफ्राय हाइस होलांदों नै थानेश्वर बसुमतारी जोंहा फैला सार 12,921 माबायाव भटआव जेननानै दङ दायो बर्थमान 5 राउन्ड थांदों साफा नुवाखैनो आदसा मानो नुवाखै जाखो साफा नेट गैयादां नोंसिना माथो आंनालाय साफा नुदों आं बुंनो रोंला दै साफा नुवाखैबा क्लियार नुदोंना नुवाखै अननानै दे खिथाहरदो लोगोफ्रा आदा दतमाखौनो बावखुंग्रिनिखौ नायलाय दतमा ना दतमाखौ नायफिनबावनोसै ओइ दतमाखौ नायफिनबावनोसै होनबालाय क्लियार नुदोंना नुवाखै दे खिथाहर कमेन्टआव रबिराम नार्जारि हाइस राजु कुमार नार्जारि सेकेन्डआव दतमाना 4 राउन्डआव थांबाय नै 4 राउन्डआव थांबाय नुदों आदा थेंक इउ खिथाहरनायनि थाखाय दानसोरां मुसाहारि ओमफ्राय बावखुंग्रिनिखौ नायनोसैलाय बावखुंग्रियाव गैला एसे बोरैबा नुदों आङो खिन्थु साननायालाय जेबो जायाखै दासो थार्ड राउन्डआव थांदों नै होमबाबो जोंहा नैबे बर'फ्रा देरहाबा मोजां जागौमोन बावखुंग्रियाव रुपम चन्द्र रय बिपिएफनिफ्रायसो नै बर' नङा दै बियो खिन्थु ओमफ्राय सिपारि मालाकआ माबायाव कंग्रेसनि बियो ओमफ्राय जोंहा प्रतिभा ब्रह्म इउपिपिनिमोन थार्ड नाम्बाराव दङ दाबो जेबो जायाखै साननाया दासो थार्ड राउन्डआव थांदों ओमफ्राय माखौ नायबावनो सिडलिनिखौ नायनोसैलाय सिडलि चिरां नै पानिराम ब्रह्म रन्जित कुमार बसुमतारी रन्जित साराबो माबायावसो सेकेन्डआव 7 राउन्डआव थांबाय दै खिन्थु बिसिना बिराद स्पिड जादों खारनाया गोसोआव लाबानो जाबाय 7 राउन्ड थांबाय दायो पानिराम ब्रह्मआ माबायाव फार्स्टआव बिपिएफनिफ्राय
गसाइगाव आरो बिजनि गसाइगाव नायनोसैलाय गसाइगाव थार्ड राउन्ड थांबाय ओमफ्राय नै बिपिएफनि हाइस्ट जाना दङ नैबे मा पार्टिनि बेलाय इउपिपिएलआ नै माबायावसो 3 नाम्बाराव बिपिएफना हाइस्ट थार्ड राउन्ड थांबाय गसाइगावनिया ओमफ्राय बिजिनि नायनोसैलाय होनबा बिजिनि बिजिनिया नै बिजिनि नायदोंना अरुप कुमार दे सेस बेबो माबासो गुबुन जाथिनि मानसिसो कमल सिं नार्जारि सेकेन्डआव थांना दङ थार्ड राउन्ड दं जेबो जायाखै दाबो अबस्से थांनाया लाइक खालामना हो चार्जआबो 50% लसै दसे होबावगोन र' दसे थाबावगोन 50% लसै दसे होबावगोन र' दसे थाबावगोन 50% लसै दे कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालाम उदालगुरिनिखौ नायबावनोसै बिराद हिट उदालगुरिनाबो उदालगुरि नै रिहन दैमारि सारा ओमफ्राय दिपेन बर' सार 10,000 भटनि डिफारेन्स दं माथो 7 राउन्ड थांखाबाय माथो बारा गैला बिसिनिया ओमफ्राय तामुलपुरनिखौ नायनोसैलाय प्रमद बर' सार आरो ओरैजाय माबानिखौ बिस्वजित दैमारि सारनि नै बहुद डिफारेन्स दं बिसिनाबो 5 राउन्ड थांबाय बिसिनाबो टाइम लाबावगोन बिसिनाबो सनितपुरनि नायलाय सनितपुर मा जायगा सनितपुर राङापारा दङ बिस्वनाथ दङ बिकास ब्रह्म खोन्थाहर अननानै मोजाङै सनितपुर मा जायगा जिरायबाय थानो हाला उन्दुनोसैसो आङो दे खोन्थाहर सनितपुर मा जायगा बिस्वनाथ नामा राङापारा आतसा राङापाराखौ नायगोन र' राङापाराखौ नायगोन र' राङापारा नै कृष्ण कमल बिजेपि हाइस्ट जाना दङ थार्ड राउन्डआव कंग्रेसआ सेकेन्डआव बिजेपि हाइस्ट जाना दङ थार्ड राउन्डआव कंग्रेसआ सेकेन्डआव बिजेपि हाइस्ट जाना दङ थार्ड राउन्डआव कंग्रेसआ सेकेन्डआव जरहाटनिखौ नायनांगौ ना जरहाटनिखौ नायनांगौ ना जरहाटआव सोर दङ बिजेपि जरहाटआव बिजेपि गुरुब गगैया माबा बिजेपि जरहाटआव बिजेपि सेकेन्डआव थांना दं कंग्रेसना 6 राउन्ड थांबाय बिसिना नै 6 राउन्ड सेकेन्डआव थांना दं कंग्रेसना
6 राउन्ड थांबाय बिसिना नै 6 राउन्ड भारत जनता पार्टी बीजेपी सेकेन्डआव ओमफ्राय ढेकियाजुलिनि क'क्राझारनि नायनोसैलाय क'क्राझारनिया नै नायनोसैलाय जोंहा हाग्रामा महिलारि सारनि बिसिया हाइसा दङ लरेन्स इस्लारिया सेकेन्डआव सेकेन्ड राउन्डआव बिसिना स्ल' जादोंलै सारनाया बिराद स्ल' दहायनिफ्रायनो ढेकियाजुलिनिखौ नायगोनसैलाय ढेकियाजुलि बोरै गोजौआवसो थाबाय मेसेज फैलाबाय थायो मा फैलाबाय थायो अशक सिंहाला माबायाव दै नै फार्स्टआव थार्ड राउन्ड थांबाय थार्ड राउन्डआव ओमफ्राय गफुरनि नायनांगौ ना ढेकियाजुलिनि बियो नै नायना लादो स्क्रिनशट खालामनानै ला गफुर गफुरनिखौ नायनोसैलाय गोबाव जाबाय गफुरनिखौ नायिया नै उत्पल बरा नुदोंना नुवाखै गफुरनिया नै खावगुरिनिखौ नायलायनो बावखुंग्रि ना खावगुरिनि नुदोंना नै माबाया गफुरनिया स्क्रिनशट खालामना ला 6 राउन्ड थांबाय बीजेपीआ ओरैबायदि आगबारायदों ओमफ्राय बावखुंग्रि नायनोसैलाय बावखुंग्रिया बिराद बोरैबासो जाबाय बावखुंग्रि नै बर'नि जायगायावनो दसे ब्रेक लानोसै नामा रायजोफोर मानो होनबा दा साननाया जेबो जायाखै दा दसे थाना फैफिनगोन आङो लाइभआव बरपेटा ना नै बरपेटायाव सोर दंमोन ओमफ्राय माखौ नायनो लुबैदों दा खिथाहरबानो जाबाय थाबनो एसे दसे थानानै ब्रेक लानोसै आङो सरि बावखुंग्रिया मानास आदसा मानासनिखौ नायनोसैलाय राकेश ब्रह्मसारिनिखौ सरि बावखुंग्रि दे जेबो नङा हाखु दाखुआव बिदिनो जायो बयहाबो गोरोन्थिया बयनावबो जायो मानासनि नायनोसैलाय होनबा ना मानास जोंहा राकेश ब्रह्म सार ना सोर मानासआ माबासो माथो फैलानिसो थानेस्वर बसुमतारी हाइसा दङ बिपिएफनिफ्राय जोंस्रां ब्रह्म सेकेन्डआव फैला सारा जेबो नङा बर'आनो आगबारायदों बेयाव 5 राउन्ड थांबाय 5 राउन्ड दायो जेबो नङा बर'आनो आगबारायदों बेयाव 5 राउन्ड थांबाय लाइक शेयारखौनो खालामथाराखै सोरबा नायनानैल' थांदों हनै लाइकआनो 22 जनल' ओमफ्राय शेयार खालामाखै भिडिअखौ बिजिनि नायनोसैलाय बिजिनि नै कमल सिंह नार्जारि इउपिपिएलनि हाइस्ट जानांगौ दै बिजिनियाव माबाया रुप कुमार दैया सेस गैलालाय बिजेपिनि माबाया नब कुमार
नब कुमाराथ' गैखाया ओरैबायदि डाउन साला एबार नब कुमार सरनिया कमल सिंह नार्जारि 4 राउन्ड थांलायबाय नै बार बायदि दावखोलायबाय बेयो दहायसो सिमामोन बेयाव इउपिपिएलआनो देरहागोन बायदि मोनबाय आङो मानो होनबा बेयाव गुबुन जाथिनि भट होनाय नङा बिजनियाव बांद्राय माबा गैयाना टंला आदसा टंला दंना गैया टंलायाव गरायसरसो ना माथो औ टंला दङ नै दासो नायदोंलै टंलानिखौ बिकेन चन्द्र डेका माबासो बेयावबो बिजेपिनिफ्रायसो आगबारायदों ओमफ्राय 9 राउन्ड थांबायानो बेयावबो माथो गोगोम डाउन थांदोंलै टंलायाव इउपिपिएलना नै जयन्त कुमार राभा सेकेन्डआव 9 राउन्ड थांबायानो गैला 9 राउन्डल'सै मुसलपुरखौ नायलाय मुसलपुर मारिगाव माजबाट मुसलपुर गैया दै इसे मोजां लिरना हर मुसलपुर गैया नै बेयाव मा होनो मुसलपुर मानिखौ उदालगुरिखौ नायनोसैलाय होनबा नै उदालगुरिनि टिबिकेआ बिजय एक्टरनि पार्टि ओं बिजय एक्टर हा बुजिबाय पलिटिक्सआव जों बांद्राय माबा थाया नालाय ओमफ्राय जास्ट बेफोरखौ नायो रिजाल्टनि टाइमावल' एसे नायो नोंगौ आंबो एसे खोनादों दासो गोसोआव फैदों बिपिएफ देरहायाबा सोरथो देरहानांगौ इउपिपिएलआ हिंसाजों दानजानाय पार्टि बादि आदसा दे नोंगौ जिखुनु जोंनि बर'नि पार्टियाल' देरहानांगौ जोंनि बिटिसि हालामाव बा बिटिआर हालामाव बाक्सा आदसा दे बाक्सानिखौ नायनोसैलाय बाक्सा नै बिपिएफनि जेरावबो बिपिएफनि दै रायजोफोर बिपिएफनि बाक्सायाव राकेश ब्रह्मआ सेकेन्डआव होनबाबो इउपिपिएलनि राकेश दाउखानिया दखना माला दाउखा राकेश दाउखा मा आदा उन्दुनो ओंखारबाय नामा एसे मबाइल नायबाय थाबा बोरैबा जायो ओंखाराखै ओंखारनाया ओमफ्राय न'खर साख्रि इउपिपिएल वाव साला सिखारफिननोसै आं साख्रि मोनगोनबालाय न'खर बिदिसो जानांगौमोन न'खर साख्रि बोरो दाबो गैया जोंहा मालाय हादोराव मालाय स्टेटआव फैलाबायनानैसो खामानि मावना जानांदों ओमफ्राय 6 राउन्ड थांबाय नै बाक्सानि आदाया जेखियानो जादोला 6 राउन्ड थांबाय बाक्सानिया राकेश ब्रह्मआ सेकेन्डआव ओमफ्राय मानेस्वर ब्रह्मआ फार्स्टआव बिपिएफनिफ्राय न'खर साख्रि राकेश बाबु बावखुंग्रिनिखौ आदसा दे बावखुंग्रिनि नायनोसैलाय एन्टारटेनमेन्टबो खालामनांगौ सम बावखुंग्रि नै आं हाथारला बिसोर सानै मानसिखौ नायनो बर'फ्रानो थांबानो जायोमोन जिखुनु बेयाव कंग्रेसनिफ्रायबो बर' थांबानो जायोमोन बा इउपिपिएलनिफ्राय बर'आ थांबानो जायोमोन ओमफ्राय बे गुबुन जाथिफोरा देरहाबा बोरै जानांगौ बे मालाय जायगायाव बिराद लासिं सिं जागोन बावखुंग्रिनिया जोबथा दुखु दं होननायसो जासिगोन बेहाय 3 राउन्ड थांदों साननायालाय जेबो जायाखै दाबो आंबोथ' केरेलायाव
फैनांदों आदसा केरेलायाव होनबा जोंनि खाथिनि बर्डारावनो दङ नोङो आं जाबाय दा कर्नाटका माबायाव दङ डिस्ट्रिक्टआव माबायाव स्टेटआव कर्नाटका स्टेटआव दे न'खर साख्रि होनायबा जों बेफोराव थानांलामोन आरो दाहालागै बेनो दुखुनांथाव बाथ्रा आरो मा दंबावो दे कमेन्ट हरदोलाय मानसिफ्रा जामलांगासिनोसो नै इन्ट्रेस्ट सुनासैदां बिपिबा आग बारायजोबनायखाय ना मा जाखो जोंनिया अनलाइननि खामानिसो क'क्राझारनिखौ नायनोसैलाय क'क्राझार हान्थु लोरफो लोरफोसो मावनानै जोंहानि न'आव हाबफै क'क्राझार नैलै जोंहा हाग्रामा महिलारि सारनि हिनजाव मेदामासो हाइस जाना दं बिराद हिटखा लरेन्स इस्लारि सार आरो सेवालि मेदाम क'क्राझारनि होनबाथाय बयबो क'क्राझार उदालगुरिखौ हाइस जादों आरो हिट जादों ओमफ्राय ओरै माबा तामुलपुरनिफ्राय प्रमद बर' सारनि आं बांसिन हिट मोनदों जोंहा नैबे दिपिन बर' सार आरो रिहुन दैमारि सारनिखौ नायनो एक्साइटेड आरो दा ओमफ्राय नैबे लरेन्स इस्लारि ओमफ्राय सेवालि महिलारिनिखौ बिराद फाइनाल रिजाल्ट नायनो लुबैथारदों आं बिसिनि दायो दासो 3 राउन्ड थांदों नै ओमफ्राय आं मेनाराव दं आदसा जालुकबारिनिखौ बिराद हांखुरजादों मानिस नामा जालुकबारियाव जालुकबारि हेमन्त मामा हाखाया बेजोंलाय रावबो हेमन्त मामा नै हाइस जाना दं जालुकबारियाव नुदों जालुकबारि 4 राउन्ड थांबाय 4 राउन्ड आदैमोन मादैमोन दसे आं दोनथ'नाय जासिगोन 1 घन्टा जाबाय नै ओमफ्राय दा दसे थाना फैनोसैलाय दसे आधा घन्टा बा 1 घन्टा ब्रेक लानोसै ओमफ्राय फैफिननोसै सोरबा कमेन्ट हरबावदोंमोन नामा तामुलपुरनिखौ नायबावनो आदसा दे तामुलपुरनिखौ होबावनोसै आङो जा प्रमद बर' सारनि मानसिफ्रा दा बांद्राय गैया अनलाइनाव ओंखायनो नै तामुलपुरना बेसुजित दैमारि सारा हाइस जाना दङ प्रमद बर' सारा सेकेन्डआव नै 6 राउन्ड थांबाय दै 11,000 भटनि गाहायाव दङ बे माबाया जोंहा नुदोंना सोरनाबा स्ल' जाहैनो हागौ नेटआ ओमफ्राय बिजिनिखौ नायनोसैलाय बिजिनिया नै कमल सिंह नार्जारि इउपिपिएलनिफ्राय हाइस जाना दङ बियो 4 राउन्डआव बिजिनि अरुप कुमार देबा माबा बिजेपिनि बियो सेकेन्डआव लोगोफोर बिदिबा आं दोनथ'नोसै दां लाइभखौ अननानै गाज्रि मोननाङा दा फैफिनगोन आङो दसे थानानै 1 घन्टा ब्रेक लानि दसे माबा माबि जालाबायग्रोनोसै एसे फ्रेस जाग्रोनोसै आं जास्ट दायो नै एसे बांद्राय मुडखौबो बांद्राय मोजां मोनाखै मबाइलखौ चार्ज होना लानोसै 40% ल'सै नै बिराद बेटारि जाखायोलाय फैबाथाय
दे बिदिबा ना लोगोफोर बाय बाय